प्रमद बर'आ जेब्ला बुंदोंमोन सोरबाया न'आनो 10 ताला 20 ताला सोरबाया गारि गुरायानो सानथ्रुनो हाया। गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो खुलुमो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गाव गावनि बेसेन गोसा समखौ दसे सम खोनासंलाङोबा गासिबो खाहानिखौ बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। दिनैनि बे समाव रायजो राजाफोरनि खाथियाव आं फोरमायो, साननैसो आंनि भिडिअ हगारनायाव गोरोन्थि जाबाय आंनि गोसोआवबो साननाय दं। नाथाय रायजो राजाफ्रा आंनि गोरोन्थि जादोंब्ला आं रायजो राजाफोरनो आखाइ खबजोबनानै निमाहा बियो। आं दिनै गले गले रुंगुल बर', प्रमद बर' मानि थाखाय आं दिनै बुंनो गोनां जादों। पार्सनेलि बिथांमोनखौ आं गाज्रि मोननाय गैया। बै समाव रुंगुल बर'आ जेब्ला बुनस'आव थानानै जेरैबायदि बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ गुबुन गुबुन आफादफोरखौ जेरैबायदि सोमखारिदोंमोन, बिथांनि सायाव दिनै बायद'था जादों। बेबायदिखौ जोंहा बर' हिसाबै सासे बर' बिमानि थैनिफ्राय जोनोम जानाय हिसाबै बुंनो गोनां अधिकारा दं होननानै आङो बिथांखौ दिनै बुंनो गोनां बायद'था जादों। लोगोसे दिनैनि बे समाव आं गले गले बुङो, गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव, आंनि चेनेलनि नायगिरिफोरनि खाथियाव मानो थाखाय दिनै प्रमद बर'खौ बुंनो गोनां जादों। लोगोसे दिनैनि बे समाव प्रमद बर'खौ आं दिनै गले गले बुंनो गोनां जादों जाहाथे आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजाफ्रा माखासे मोजां मोननाय माखासे गाज्रि मोननाय थानो हागौ। अब्लाबो आं बयखौबो आसा खालामो दे गोरोन्थिफोरनि सायाव निमाहा मोनगोन होननानै। नाथाय आं प्रमद बर'खौ पार्सनेलि आं बुङाखै। जेब्ला आबसु बिबानखौ लानानै जेब्ला आबसुनि बे बिबानखौ जेरैबायदि सालायबोदों, बेहाय बयबो उन्दै गेदेर सनमान होदोंमोन। जेरैबायदि जान्दियाव आर'नाइ खाफ्रानानै गामसा गाननानै बर'नि गस्ला गाननानै जेरैबायदि बर' हारिनि मुखुबखौ गाननानै जेब्ला जेरैबायदि खोथा बुंदोंमोन, बेबो सानसेल' नङा। जेरैबायदि आबसुनि जेसेबां दिन सोमावसारबोदों अब्लासिम बियो बखिबोदों, खुथाब खुथाब बुंदोंमोन। जेब्ला बिटिसि सरकारनि दैदेनगिरिफोरखौ मानो बर'फोरनि गांनाय उखैनाय, बर'फोरनि गाबनाय, बर'फोरनि दिनै सोरबा मोनजानाय मोनजायै, सोरबाया ओंखाम बोथिसे मोनजाया, सोरबाया बिल्डिं सायाव, सोरबाया गारि गुरा सायाव, बेबायदि खोथा बुंदोंना बुङाखैमोन रायजो राजाफोर। प्रमद बर'आ जेब्ला बुंदोंमोन सोरबाया न'आनो 10 ताला 20 ताला सोरबाया गारि गुरायानो सानथ्रुनो हाया, सोरबाया दिनै ओंखाम बोथिसेखौनो मोनजाया, बेबायदि जानाय नङा, समान जानांगोन होननानै बुंदोंमोन प्रमद बर'आ। नङा नङा रायजोफोर, बे खोथाखौ नोंसोरो एसे सार्च खालामनाय। बेबायदि खोथाखौ दिनै नों बुंगोन ना आं बुंगोन? बयबो बुंनांगोन। गावदि मा खोथा बुंबोदोंमोन, अब्लासो बे माखासे गोसोआव मानसिनि थै, मालाबा थैफ्रा प्रेसार जायो, मालाबा सोरबाया ल' प्रेसार, सोरबाया हाइ प्रेसार, बेबायदियाव माखासे गोसोआव बावगोमायो। थिग प्रमद बर'आ गावनि बुंनाय खोथाफोरखौ खिजानि बावदों खोमा। बिनि थाखायनो आं दिनै गले गले प्रमद बर'खौ आं खुथाब खुथाब दिनै रिपिट खालायनो गोनां जादों। बेनि थाखायनो आं बयखौबो आसा खालामो जाहाथे रायजो राजाफ्रा आंखौ गाज्रि मोना, प्रमद बर'आबो आंखौ गाज्रि मोना, रुंगुल बर'आबो गाज्रि मोना। नोंथांमोना पार्सनेलि बा नोंथांमोनखौ आं पार्सनेलि बुङाखै। जेब्ला नोंथांमोना गुबुन आफादाव दंमोन, बेबायदि समाव नोङो बुंनांगोन। जेब्ला रायजो राजाफोरनि थै बिजि ब्लेडजों हानानै जेब्ला टिप सुइ लादों, बेबायदि माखासे थांखि बिथांखिया बहा थांखो? बै समनि टिप सुइ थैजों लानाय माखासे बे लेखा पेपाराव बहा थांखो? दिनै जुदि दिल्लीयाव लाबोफिनोब्ला मालगारि दाबा मोननै जानो हागौ बर'फोरनि लाइजामा। बेबायदिखौ दिनै सोर सोंगोन, सोर फिनगोन? बिनि समाव आं दिनै बुंगोन खुथाब खुथाब। जेब्ला प्रमद बर'आ बै समाव मा खोथा बुंदोंमोन, दिनै मानो बावखो? सोरबाया दिनै ओंखाम बोथिसे हरसेयाव मोनजायैबो दं, सोरबाया खलम मोनसे बायनो हायैबो दं। दिनैनि बे समाव दिनै सोरबाया समायना रमायना दिनै सोरबाया थानो गोनां जायगा मोनदों, सोरबाया दिनै बार फैबा अखा हाबा दिनै ओंखाम बोथिसे जानो थाखाय दिनै बर'फोरनि गेजेराव साननो गोनां जादों। सोरबाया दिनै मिनि रंजा रंजा बेलासियाव बेलेग गारि सालायो, फुङाव बेलेग गारि सालायो, बेबायदि बर'फोरनि गेजेराव दंसै। दिनै अब्ला प्रमद बर'आ बेबायदि खोथा बुंनाया अबाव थांखो? बेखौ रायजो राजाफ्रा एसे सालिजालि खालाय। जोबथारनायाव नैबेखौसो बुङो, जेब्ला रुंगुल बर'आ बुनसुआ
गोजाम बथलनि जुमाय मोनसे जुमाय बथलनि गोजाम जुमायसो होनना बुंदों नाथाय बिनि बुंनाया गासिबो रं बुहुमनि मानसिफ्रा जिखुनु जाया थांखि बिथांखिखौ जेब्ला जोंनि साननाय हनाया थांखिया जाफुङाब्ला बोसोर बोसोर जुमाय बथल फबनानै दै बथल फबनानै बे दैखौ बायध'था जायो लोंनो थांखि बिथांखिखौ लानानै बेसेबांबा जुग जुग बथलखौ फबनानै दोनो मानि थाखाय दोनो थांखि बिथांखि गोजाम जारिमिनखौ लानानै गोजाम माखासे जारिमिनखौ लानानैसो सोमावसारो नाथाय दिनै मा बुंखो रुंगुल बर'आ गाव दिनै जेरैबायदि बै मार्केटनि बथलनि दै बायदि जादों मार्केटआव गोदान दिनै दै बथला सोलाय गारलाय बेबायदि हारिखौ सिबिनो हागोन नामा रायजोफोर नाथाय जाय दिनै आं बुंगोन आं दिनै बुनसुनिबो नङा नाथाय बे बुंनाय रुंगुल बर'नि बुंनाय खोथाखौ नोंसोरो एसे नायबिजिर गोजाम बथलनि दैया जेरैबायदि नोंसोरो गिदिर मानसिफोरनाव सोंनानै नाय जेब्ला इन्डियानि खेल जायो गुबुन माखासे खेलफ्राव मा खालायो मोनसे थांखि लायो बे बथलखौ आङो इन्डियाया देरहाबासो बे दै बथलखौ आं लोंगोन बे जुमाय बथलखौ आं लोंगोन बेबायदि थांखि थायो बेबायदियाव गोजाम जारिमिनखौ नांगौना नाङा नाथाय बे दिनै मोनसे राजनितिक हान्जायाव थांनानै दिनै जातिनि खोथा बुंदों प्रमद बर'आ जोबथा हारिनि खोथा बुंग्रामोन आरो गुबुन दिनै बिबानाव थानाय इउपिपिएलनि बिथांमोना हारिनि दिनै बेसेबांबा बुजिस'नो हायै जोंनि बर' जारिमिनफोरखौ सानबाबो सानथ्रुनो हायै बेबायदि माखासे गोहो बोलो लानानै माखासे बर' हारिनि जारिमिनखौ दिनै जोबलाग्रा हारिनि दिनै खुंथायखौ खुंनो थाखाय दिनै माखासे बेसेबांबा खुंथाय बोसोरनि माखासे जारिमिनखौ लानानै दिनै सरकारखौ दिनै हाजार दिनै बुंग्रा मानसिया दिनै थान्दा जानो गोनां जादों रुंगुल बर' खोनासं थान्दा जानो गोनां जादों दिनै प्रमद बर'ल' नङा गबिन्दल' नङा हाजार इउपिपिएलनि दिनै माखासे बिथांमोना गादियाव थानाय बिथांमोना दिनै थान्दा जानो गोनां जादों राजनितिक हान्जायाव थानानै दिनै हारिखौ अनसायनाया गोब्राब रुंगुल बर' नों बुंदों दिनै जाय दिनै राजनितिक हान्जायाव थांनानै दिनै नों बुंदों आं गिबिसिन थागोन गाबोननो नों सासपेन्ड जागोन बुजिबाय गाबोननो नों सासपेन्ड जागोन प्रमद बर'आ नोंखौ गाबोननो आउट खालायगोन इउजि ब्रह्मआ नोंखौ गाबोन आउट खालायगोन बे समाव नोङो जिर' बे हांसो दाउदै ना लकेल दाउदै ना फारामनि दाउदै नै बेबायदिखौ नोङो रुंगुल बर'आव मोनजागोन साननैसोनि गेजेराव बोसोरसेखौ नोङो थानो हागोन ना हाया नों इउपिपिएलआव नैखौ साननानै नाय बिनि थाखायनो आं आसा खालामो रायजो राजाफ्रा जाहाथे आंखौ गाज्रि मोना बेबायदियाव आङो माखासे खोथाखौ दिनै गले बुंनो गोनां जादों बिथांमोनखौ आं पार्सनेलि दुखु मोननाय गैया समनि खोथाफोरखौ बुंनायफोरखौ जों बर' बिमानि थैनिफ्राय जोनोम जानाय हिसाबै बयबो बुंनो थाखाय बयहाबो मोन्थाय दं बिनि थाखायनो आं आसा खालामो मैयानि समाव मानो थाखाय बुनसुजों जिरायनो थाखाय दिनै गोहो गैया बेफोरनो प्रमान आरो जेरैबायदि रुंगुल बर'आ गोजाम बथलनि जुमाय होनना बुंदों बेयाव प्रमान जाबाय बे सासे लेखा गोरोंबाबो जेरैबायदि बेबायदिखौ जों बुंनांगोन इउपिपिएल सरकारखौ जायफोर दिनै गादिनि थाखाय दिनै जायगा खालि दं अब्ला सरकारखौ बोरै सालायखो आरो बोरै खुंलांगोन बै समनि माखासे इउपिपिएलनि गोजाम माखासे बिथांमोना बहा थांखो बेखौ साननानै नाय रायजो राजाफोरखौ आं आसा खालामो जोबथारनायाव दिनै बे आसाम सरकारनि बिजेपिनि माखासे बै समनि माखासे सिनियर बिजेपिनि मानसिफ्रा बहा थांखो दिनैनि जायफोर बिजेपिनि दिनै गादियाव दं बिथांमोना कंग्रेसनि जायफोर थाखा लबि कंग्रेसआव थानानै जेब्ला बिजेपिखौ रायदोंमोन बिथांमोनानो दिनै बिजेपिनि दिनै गादिखौ सेनानै लाबाय अब्ला दिनै सरकारखौ बोरै सालायगोन नैबेयाव एसे साननानै नाय जेब्ला जाय बिथांमोना कंग्रेसआव दंमोन बे समाव खुथाब दिनै बिजेपिनि मानसिखौ रायै बिजेपिया दिनै बेसेबांबा समनि उनाव दिनै सरकार सालायबाय बै समाव जाय मानसिफोर बिजेपि सरकारनि जायफोर बिजेपिखौ लाखिनाय बिथांमोननि माखासे सिनियर बिथांमोना जेब्लानिफ्राय बिजेपि पार्टिखौ फोथांबोनानै लाखिदों बिथांमोना अबाव थैनानै थांखो बिथांमोना अबाव थांखो बिथांमोनखौ जोगारनानै दिनै कंग्रेसनि दिनै जाय बिथांमोना बखिग्रा दिनै बिजेपिनि गादिखौ लादों अब्ला दिनै माब्रै जागोन थिग बेबायदिनो इउपिपिएलनि
बै समनि इउपिपिएलनि माखासे बिथांमोना बेसेबांबा सम इउपिपिएलखौ दिनै फोथांनानै लाखिबाय जेनै जेनै दिनैसिमबो इउपिपिएल पार्टिखौ दिनै फोथांना दोननाय जाय बिथांमोना सिनियरफ्रा बहा थांखो बहा गोमाखो दिनैनि बे समाव जाय मानसिफ्रा जेब्ला बिथांमोनखौ रायग्रा आबसुनि माखासे इउपिपिएलनि बिबानगिरिफोरखौ रायग्रा बिथांमोनानो दिनै सोरबा बिपिएफनि मानसिफ्रानो सोरबा गुबुन गुबुन पार्टिफ्रानो दिनै इउपिपिएलनि गादिखौ लाहैलायबाय थिग बेबायदिनो गासैबो एखे बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा एसे साननानै नाय आं बारा गोलाव खालायनो सानाखै भिडिअखौ बेखिनियावनो आं बयनिसिमबो भिडिअखौ दोनथ'बाय गोजोन्थों।